Hi friends, welcome back to my YouTube channel Kantai Goyary. दिनैहाय माने फिसाजोनि बर्थडे आरोना 2 year complete जागोन दिनैहाय ओमफ्राय आङो बर्थडेनि नामाव एसे ओरैनो मेथाइ सिन्थाइ लायबाय आरोना लोगोफोर मिस्टी सिंग्रा वान टाइम ग्लास लाबोखाबाय जानो थाखाय बेजों लोगोसे केकबो लाबोफाबाय बिफायाथ' गैया मोनजायासै थांनांबाय बेसोरा रिकल फैनानैहाय केक लाबोबाय फैनो बे ममाथिनि खोमा बांद्राय गाजा गोमजा खालामला आरो इदिनो ओरैनो एसे मानिनोसै आरो बर्थडेनि नामावहाय बेखिनियानो आरो लोगोफोर ओमफ्राय आङो नै भगबानावबो एसे आर'ज गाबबाय फिसाजोनि थाखाय आरोना लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां बाथौ खुलुमनानै दखानाव मिस्थि Happy birthday to you, Kantai. नोंसोर मैथा बांगाल खानायखौबो खेबलायबावबायसो आं एसे बिजौखौ खेबसुजोबदो बे फोनायखौ मबाइलाव होखादोंमोन आङो मैगं फोनायखौ बेखौ मबाइलाव होखादोंमोन नै जि मोजां मोजां जानानै थादों सोमखोर सोमखोरनो जखादो बाव लिवार गैयाहाय खुमब्रा बिफां मोजां नुयोथ' आरो ग्रिन ग्रिन ना लिवार बाजागोनथ' आरो मैथा गोजायाबो नै आं फोनायमोन बेबो ओरै लाइन लाइन आं ओंखारनाय नङा सानदोंमोन बिनि बेगरखौ माबा बोरैबा बुख्रा बुख्रिथारमोन ओमफ्राय मैथा गोजायाबो ओंखारगारदों नै
लाइन मोननै बियो ओमफ्राय नांला बंसा रज'जोब्बाय मालाबा रोदोमबावबा लांफै मुलि माला जालाबायो बारा बुंग्रोबाय थाथारबायहाय बेयो माबा आंखौसो खर' फेदेरबाय थाबाय बायनाङा जोबखौनो बायनांनाय नंला माहाजोन जासिगोन मोजां सोमखोर खाबाय थाथावथावनो बेखौसो साइज नुबाय आङो थान्दैजों इजों ने माबा